हेलो गाइस गिबियावनो गासै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय एक्चुअली जोङो दा सासे मामानि हाबायाव थांगासिनो दं आरोना आं मामा जायो बे जाबाय बेंगलि आरोना ओमफ्राय जोङो दा थांगासिनो दङ आइ ओमफ्राय बे स्काइ ब्लु गाननाया जोंहानि मादैनि फिसाजो ओमफ्राय बे पिंक कालार गाननाया जोंहानि आदानि फिसाजो आरोना अबाव थांनो नायदों Itu langsung ya? Itu belum. Gimana kursi itu? जोंनि कुमारिघाट टाउन आइसक्रिम होननानै उदै सादों होननाया खर'फोरनो फुंनाय खारबाय लाजिनानै पेकिं खालामखांबाय ओमफ्राय जों दा थांनो नागिरदों आरोना iya mamani Hei, morki drama nu siki foto itu aja. Itu wah. Main apa? Guys, बे मामाजों जोंहाजों बोरै आलासि जालायनाय मिन्थिबायना आं सर्टलि बुंनोसै हा नोंथांमोननो जेब्ला आङो डन बस्क स्कुलाव फरायदोंमोन ना होमबानिया माने फार्स्ट बिनि दुखानानो दंमोन आरोना आरो जोंनि स्कुलनि गेटनि एटाचमोन आरोना ओमफ्राय बिदिनो जोंहा बाबाजों मोजाङै थाबाय टाचाव बिदिनो थांलाय फैलाय दोनबाय ओमफ्राय बिदिनो मोजाङै दं आरोना जोंहाजों बिसाजों जोंहानि माबा मोनसे जाबाथाय जोंहाबो बेखौ इसाखौ इनभाइट खालामो आरो बिसाबो जोंहाखौ इनभाइट खालामो जोंजोंल' नङा डन बस्क स्कुलनि गासै स्टुडेन्टस बा पेरेन्टस बा टिचार्सआनो जा बा फादार सिस्टार गासैजोंबो माने बियो मोजां आरोना बयजोंबो मोजां मोनजायो आरो बियो बिनिखायनो बिनि हाबायाव गासैबो फैदों माने डन बस्क'ल' नङा बेलेग स्कुलनिबो आरोना बाट सबसे माने डन बस्क स्कुलनि स्टुडेन्टस पेरेन्टस टिचार माने फादार सिस्टारमोना माने बेयाव फैजोबदों आरोना गाइस ओमफ्राय आं नोंथांमोन इमान मोजां देखायनो हादिया मानो होनबा इमान मानसि जादोंना दा ओमफ्राय सिङाव आं हाबनो एसे लाजिदों आरोना आरो मानसिफोरा थांदों फैदों एकदम माने मा होनो बेनिखायनो आं गासैखौबो माने लोगो मोनजोबदिया आरोना माला फैदों माला थांदों आं जेबो पात्ता मोनाखै आं सिङावनो जिरायनानै थाबाय थादोंमोन गाइस दासो नै बाहेराव आरो बिनि हाबायाव माने जों बेंगलिल' गैया मानसिफोरा माने सब माने लाइक बर' नेपालि ओमफ्राय मा होनो गासैबो माने मुस्लिम हिन्दु ख्रिस्टियान गासैबो माने लाइक आदिबासि ना सान्तालि होनो माने बिसोरबो आरोना गासैबो फैदों माने मानो होनबा डन बस्क'नि माने स्टुडेन्टसफोरानो सब मिक्सआप ना माने मिक्सआपखौनो बुंबाय आं जेनेबा सब मा होनो दाना मा आं मिन्थिला बुंनो दाहाय उइथाजार गिदिर जागोन हाबा लागोनिबो फैबावोसो ना हिनजाव लागोनि
했어? 나 해고 있어. 뭐 있어? Kohailah. ओमफ्राय आंनो सातथा हैदों माबा जायग्राफोरा जि जाना फैखाबाय Oh my god! Wow! आरो मिरामिस आंबो जायाखै दे इसोरथ' बिब' बिनानाव आयौ जोंहानि आनै देन्जार बेदर बिबावलायनानै बेदरसो जागोन उनाव मा जादों उनाव जायाखै दा उनाव मा जादों अमा बेदरखौ जादों मा जादों बुंनायाथ' सोखांथारो ओइ मानो होनोखै ओमफ्राय इयाव सोदो बाय बाय सान आंनो हरदो ओमफ्राय नै थांबा फैदो ओरै टाटा बाय बाय इयाव नुहुरनाय लोगो लोगोनो ओरो मालाय नै सान बाय बाय नै सान सान बाय बाय थादे गाइस आं दा न'निफ्राय थांफिनसिगोन आरोना गुवाहाटियाव ओमफ्राय दहाय आं बावदोंसो नोंथांमोननो खोन्थानो दहायो आंजों उनथिं जिरायफानाया सासेया मादैमोन ओमफ्राय आं गेजेराव आंजों खाथियाव जिरायनाया बेयो जोंहानि आनैमोन आरोना मामानि हिन्जाव ओमफ्राय दा बिसोरखौ आङो दोनलांनानै माने हाबलांगोन आरोना होजोङो आबैमोननाव माने मादैमोननाव हाबलांनानै बिसोरखौ दोनलांनानै ओमफ्राय आं डाइरेक्ट गुवाहाटि थांसिगोन आरोना इसोर थांबा नायदो जों नोंसोर थांबा नायदो गाबगुलायबायबो खोमासै सासेया आबै मार नायदो आनाव जोब्बाय ना एक्स'आ दारि जाबाय जेलाव लांजाना जोब्बाय ना जोब्बाय एक्टरखौ थुदोबालाय ओं दे Mana? Sana store. Jenai. Jangan mai apa dengar. Mana dengar? Jangan mai apa dengar. Oh, so cute! Di mobile. Mobile tengok. Bunda thang lại này. Eh. Namanya dia bunda thang làm này. Đi ham đã dengar lagi. Rồi. This baby is so cute! मुझे भी एक बेबी चाहिए लेकिन उसके लिए मुझे छावा भी चाहिए बेबी बनाने के लिए जो है नहीं मेरे पास सबको इतनी कमर वाली लड़कियां चाहिए ये इक्वेटर वाली लड़की से कौन शादी करेगा सॉरी